बाय अने माबे किसे कक्सन बगे साथ में बाय सागरे पुलिस kan tini tam bage oro prothom lai na ka जों तो प्रथम लाइमानि तो बेलेखनो तामने तंथनानि तो कय चिनि तामने हमाले चिनि हावो जे जों कमाना नाय तंखा आबुनि बागै चिनि अस्तित्व नारांनानि बागै जों तिनि दिल्लीआव थांलाय नाय दङो दिल्लीआव बिजानो आज थाङै जों कन्स्टिट्यूशनली राइट चिनि आर्टिकल 2 and 3 व जों सेंट्रल गभर्नमेन्टनो दाबि खालायनाय जे जोंनो सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड रुथुं होनै आबुनि बागै जों तिनि अरो ट्रेन बाय थाना बाय प्रथम लाय दंलाय दा बाय नों साकफांगुरा थांगै दं आरो आंबो थाङै दं गन नों थानाय रगथ थायकै दाबु ताकलाय थांमानि बाय बो माहाय फे दं नुगा बो माहायके नुगजा थानाय पुरो तो आं एक्चुअली त्रिपुरायाव करे आबुनि बागै आं थानाय पुरो नरं मीडियानि थ्रु आं जतनो नाय दङ हायबनो बखा एकदम फान थनजाक आंबो चान्स मा खांके आंबो थांनाय हने गे ताकलायनि तिनिनि सालो के आं त्रिपुरायाव दंमाबा गांव जगह लगरी माखा चिनि बुबागरानि लास्ट फाइट ने जे कायसा स्लोगान दजाक दंमोन तामले चिनि 2026 अंगनो दि लिमिटेशन नंनाय गाबोन जै सगां तै इलेक्शन करे 2023 सिमि विधानसभा इलेक्शन नंनाय गा आबोने बागै जों जे मानसा तामने हिमालय जों सानगासे माननाय मादा माना मामाय आबो तो जों साइमियाको हायपना सानना नांनाय बलेना जों सानैनाय आबोने बागैनाय जों बुबागरानि नेतृत्व जों तिनि दिल्लीआव थांलायनाय दं ता अच्छा हामबाय बाय हामबाय बे खने खना खापंनि दाखुते बुखुक जों बाय अरिमानि खुक्ते आबा हागिना जों तेबो तुरुक तुरुक नंग मांफलि फुंनान बगे सायतुंग आबा हागिना नुगि मांखना ट्रेन का सालायनि बागै अरो बदल कै हिमबै थां दंलायो ताइ स्राबसा ताइ 10-15 मिनिट बिसिङ अरो हास्तायाकरै त्रिपुरा हास्तायाकरै दिल्लीआव थांलायनाय आबा गिना नक जयकरि नाय दंनि मुथां टिभि